खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामाबासिनो सिदायै आं बाथ्रा फंनैसो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों थारैनो धेमाजि हालामनि सिङाव गोबां खना खना बर' गामिफोर दङ थारैनो बेबायदि गामियाव दंफैयो जाय गोबां खम न'खर अरुणाचल हाजोजों नांजाबना थानाय मोनसे गंसे बर' गामियाव थारैनो बे बर' गामियाव बे बर' न'खरफ्रा माब्रै जिउ खुंनानै दं माब्रै थासारियाव दं थारैनो बेखौ जों मिथिनो नागिरगोन थारैनो बे गामिनि जिहेतु नोंथांमोना धेमाजि जिल्लायाव गोबां जयपुर खोनादों थारैनो आं थानाय जायगायाबो गंसे बर' गामि जयपुर बे जयपुरनि सोमोन्दै मिन्थिगोन बे जयपुरा बबे खनायाव आरो बबेनि खाथियाव थारैनो बे जयपुरनि सायाव नोंथांमोननो बे बाथ्राफोरखौ फोरमायगोन थारैनो बे समावनो नैबे नुहुरनाय न'खर बे न'खरनि सुबुंजों रायलायगोन बा बे गामिनि सुबुंजों रायलायगोन बेयाव बर' न'खरा बबे सननिफ्राय रायजो जादोंमोन आरो गंबैसे बर' न'खर गंबैसे बर' न'खर आरो गंबैसे बर' गामि बिथांमोननि साखाथि फाखाथि दं बेखौ नोंथांमोननो मिथिगोन बेबायदिनो दिनै नैबे न'खराव हाबफैदों थारैनो बे बाथ्रानि सायाव नोंथांमोना हयथ' बयबो दिनै मिथिगोन आरो बेनि सायाव जों सावरायगोन थारैनो बे जा जायगायाव दंमोन बे जायगानि सासे जाखांफु उन्दै फंबाय थारैनो बे फंबाया दा बेयाव थानानै बे जायगानि सोमोन्दै गासैबो खोथाखौ मिथिगोन जानो हागौ बेनिखायनो बिथांजों आं फंनैसो बाथ्रा रायलायनि फंबायनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा कृष्ण बसुमतारी आरो बे गामिखौ मा होनो? आरो बे गामिनि नामा जयपुर गामि औ थारैनो जिहेथु जोङो ओरै गगामुग जाना बारस'नासो फैबाय थारैनो धेमाजिजों नोंथांमोननि गामिया खाथि जायो होननाय खोनादों धेमाजिनि बबे रडजों बबे लामाजों फैबा बेयाव मोनफैयो? धेमाजिनि स्टेसन रडजों सिदा फैबानो बाहाय 15 किल'मिटार जायो धेमाजिसिम धेमाजि स्टेसन रडजों फैबानो जायो आरो नोंसिनि फैनाय लामाया माबायदि ओरैनो फाखा लामायानो? औ ससे फाखा ओमफ्राय जों गामिखिनिफ्रायथ' आरो बिदि जायाखै जेबो नोंसिनि बे गामिखौ मा होनो होनदों? मा गामि? जयपुर औ न'खर बेसे दं? बेहाय बर'फ्रा 30 घरसो दं 30 घरसो दं 30 न'खर औ ओरैनो नोंसिनि खाथियाव मा गामि दं आरो बर' गामि? ओरैहाय जोंनि खाथियाव आदर्श दङ आदर्श बर' गामि न'खर बेसेसो न'खर दं आदर्शआव? आदर्शआव 40-50 जागोन 50 बिनि नोंसिनि गामिनिफ्राय बेसेसो गोजान जायो? बिनिफ्राय 2-3 किल'मिटार बिदिनो 2-3 किल'मिटार नांजाबना थानाय आरो गामि ओमफ्राय बिनि गेजेराव मा मानसिफोर दङ? बेनि गेजेराव हारसाफोरबो दङ ओमफ्राय बेंगलिफोर दङ बेबायदिनो राजबंसि मिरि गासिबो बिदिनो ज' आरो बिनि खाथियाव माबाफोर गामि दंबावो नामा नोंसिनि बर' गामि आरोबाव? बर' गामि एसे आरो गोजान थांबावनांगौ टेकजुरि दङ बेसेसो गोजान जायो नोंसिनिफ्राय? बिनिफ्राय 8 किल'मिटार 8 किल'मिटार बेथ' धेमाजिनि साखाथि जायो धेमाजिनि खाथि जायो नङा होमबा ओमफ्राय बे जिहेतु जों हाजो नुहुरदों बेनिफ्राय बे हाजोआ मा हाजो इयो? बे अरुणाचल हाजो औ अरुणाचल हाजो ना बे जितु नोंसिनि फोथारफ्रा बबेथिं दङ ओरै साहा सानजा खोला? बिनिफ्राय ओरैहाय साहा आरो खोला बर'निनो फोथार आरोना नोंसाबो ओरै हा दं? दङ बै नुहुरनाय हाजोआ अरुणाचल हाजो आरो बे हाजो गुदिसिमखा नामा बर'फोरनि हाया? हाजो गुदिसिमथ' नङा बे ससे बेहाय सिमा दङ नाला बिनिफ्राय बे अरुणाचल आरो बे आसाम आरो बर'नि ओमफ्राय बे गामिफ्राव ओरैनो नोङो फरायगासिनो दा? ओरै मा बिजोङाव फरायदों बबे स्कुलाव मा स्कुलाव? दायो आङो धेमाजि कलेजाव फरायदों ओमफ्राय मा कलेज मा स्कुलाव फरायनायमोन नों? आं एसामिस मिडियामाव फरायनाय आरो बेयाव जितु बर' मिडियामफोर स्कुल गैया नामा? गैया गैखायाना? जोबोद गोजोननाय थाबाय फंबाया जितु बे जायगानि थासारिफोरखौ फोरमायबाय आरो जितु नोंसिनि बे गामिनि लामाफ्रा जितु मोजां नङा नोङो मा खावलायगोन दासो बर'नि गोबां दैदेनगिरिफोर दं आरो नों सासे जाखांफुनाय जाखांफुनाय लाइमोन ओरै माबाफोर खावलायगोन नामा? आं बेखौनो सानो जाहाथे जोंनि लामानि बेब'स्थाया मोजां जागोन माने जानांगौ आरो बयबो दैदेनगिरिफ्रा नायगोन होननानै आं बेखौनो आसा खालामो आरो जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैनो बेयाव गामियाव एसामिस मिडियाम स्कुलसो दं नामा? औ एसामिस बिनि गासैबो बर'फ्रा एसामिसावनो फरायनो गोनां जायो? औ एसामिसावनो मानो होनबा साखाथियाव स्कुलानो स्कुल गैया ओमफ्राय बिनिफ्राय गासैबो थांलाय फैलाय खालामोना बर्डिंफोर थाहैनो गोनां जायो धेमाजियाव बिनि फरायसाफ्रा? बांसिनानो बर्डिं थायो ओमफ्राय थांलाय फैलायथ' खस्थ'बो जायो 15 किल'मिटार हयथ' साइकेलजोंसो थांनांगोन? साइकेलजों थांनांगोन दा फंबाया गासैबो बाथ्राखौ मिथिबाय खिन्थु जोङो मिथिनि जे बेयाव बर'आ रायजो जानाया बेसे सननिफ्राय रायजो जादोंमोन बेखौ बिथांनिनो बे न'खरनिनो गागि बिथांजों जों सावरायगोन थारैनो
आदैखौ खुलुमबाय। बे गामिनि सोमोन्दै जों मिथिबाय। ओरैनो बे जयपुर गामि होनदों ना बेखौ? नंगौ जयपुर गामि आरो बे जायगाया बेसे सननिफ्रायनो बेयाव बर'फ्रा दङ बेसे बोसोर जाखो? 2020 बेसे बोसोरनिफ्राय दङ बेयाव? बोसोरनिफ्राय दङ होनना बुङोब्ला जोंनि नैबे गामिया एसे गोदान बायदि जाहैबाय नालाय। औ औ 2020 मायथाइयाव। 20आथ' नै मैया दाख्लैनो। गोरोन्थि जादों। औ औ औ 2000 2000 सननि 2000निफ्राय बेयाव नोंसोर हाबफैयो? 2000निफ्राय बे जयपुर गामिया जिरायजेनदों आरो। बे सोरनि हामोन इफोरो? बियो बुंनो थाङोब्ला गोदो जों मिथिनायाव उम आरो जोंबो बेयावनो दङमोन। उम एसे एनै साखाथि फाखाथि दङमोन। मा गामियावमोन सिगां? दा बेवहाय बेयावनो गामि बिदि गैयामोन आरो। बेयावनो जानला मोनला दंमोन। जानला मोनला दंमोन। थांलाय फैलाय बिदिनो थायो आरो। ओमफ्राय नैबे जयपुर गामि दाजेननाया जयपुर गामि दानाया गोबाव जायाखै। 2000 सननिफ्राय आरो। 2000निफ्राय ओमफ्राय बिनि सिगां बिनि साखाथियावनो दंमोन आरो। साखाथियावनो दंमोन। ओमफ्राय बेबायदि गामि बायदि नङामोन। बेनिफ्राय मोनसे समाव एसे दावराव दावसि जालायनाय जादों आरो। बे हानि थाखाय जायगानि थाखाय माजों जादोंमोन दावराव दावसिया? अरुणाचला बुङो गावसिनि। बेनिफ्राय आखौ जोंबो होनो जोंनि। बेबायदि जालायनायनि समावनो उनाव सरकारा जोंनि आसाम सरकारा सिज खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन आरो बै समाव। 7 बोसोर दोननायनि उनाव दोनखांनायनि उनाव लासैनो जोंनि गासै माहारियानो बर', मिसिं, बिदिनो नेपालि, बेंगलि, बर्मन बिदिनो जमा जानानै हाखौ गावबा गाव रानना लादों। गाव गावबागाव राननानै थानायनि बेब'स्था लानाय जादों आरो। बै 2000 सननिफ्राय 2000 सननिफ्राय होमबाथ' नोंसोरो जिखुनु बैफोरावनो साखाथियावनो दंखाजोबोमोन आरो ना? दङमोन। ओरैनो बेयाव थागिबि मानसिफ्रानो बेखौ लाफैफिनदों आरो लाफैफिननाय ना जादों। गोदान बबेनिफ्रायबा फैदों बर'फोर? गोदाना बिदिनो न'से न'नै फैनाय जाबाय फैनाय आरो जाबाय। बेयावनो थाखानाय बिदिनो थादेरबाय आरो। 2000 सननिफ्राय बेयाव रायजो जाजेननायनिफ्राय ओरैनो बिगाबेसे हा मोनदों? न'खरसेयावहाय बिदि मोनसे राननायनि सिथासेयाव जाहैबाय सिट सिट बायदि ना? हिसाबैब्ला फुरासे हा मोनदों। दाबो बिसिमावनो दंना बायदेरबाय फानबाय? दा बिसिनिमोन दं माने सोरबा दङ। सोरबाया बायदेरबाय, सोरबाया फानबाय, बिदिनो सोरजोंबा सोलायबाय। बेबायदियाव दं आरो। दा नोंस्रा बेसेसो बिगा हा दं? आंहा दा दङ होनना बुङोबा आंबो 12 बिगासो दङ। फुरा 3 हा जाबाय नोंना? फुरासेल' रानना मोनदोंमोन? दे ओरैनो आबादफ्राथ' मोजां नुदों सेहेराफोरखौ? नुनायावथ' मोजाङानो। ओरैनो माइआ एसे माबा हैयो आरो हासारा गैला। एसे रानस्राव जायगा नालाय। रानस्राव जायगा। दैया खनसेनो खारलांनायनि खेथ्रआव एसे माइआ उनाव फिथाइयाव होसा जायो आरो। फिथाइयाव एसे माने रानस्राव जाहैयो आरो। ओरैनो बेयाव स्कुल गैया, बर'नि स्कुलफोर गैया नङा होमबा? ओमफ्राय सोलोंथाइ लानाया आसामिस मिडियाम जाजोबो आरो। दा दुखु गोनां खोथा बियो। जोंबो सानदोंमोन मोनसे समाव जोंबो बर' मिडियामावनो फरायना फैनाय जादों आरो। नोङो उन्दै ओरैनो समाव गोदो बहामोन? उन्दै आङो समाव बबेयाव उन्दै फरायदोंमोन? समाव गगामुगावमोन। गगामुग जयरामपुर फानबारियावमोन आरो। जयरामपुर फानबारिमोन। बेनिफ्राय एम इ खौ फरायदोंमोन। एल पि खौ फरायदों गामियावनो फानबारियावनो। आरो एम इ खौ फरायदोंमोन दुनागुरि ताराजान दुनागुरि गेजेर फरायसालियावमोन आरो बिनिफ्राय मिमां नोलोबारियाव गोजौ फरायसालियाव थांदोंमोन आरो। बेसेसिम फरायनाय? दा बिनिफ्राय मेट्रिकखौ सिफायनानै आंखौ बेयावनो फैनांगौ गोनां जाहैनायसै आंबो। नैयाव बे हा बेयाव नांनाय जाबाय। बेखौ हाखौ लाफैनाय जादों आरो। लाफैनाय जादों। जिखुनु दा बियो रिजार्भआव दंना ओरैनो नोंथांमोना माबा जाबाय मा होनबाय बेखौ माबा होनाय खाजोना होनाय थौजि बोरै 100निया बायदि बायदि जाबाय नामा? दा जानायाथ' जेबो जायाखै। मानो होनोब्ला बै मोनसे लेखा होदों आरो बेखौ मा बुङो फरेस्ट पाट्टा ना माबा फरेस्ट मोनसे पाट्टा होदों आरो जिहेथु नोंथांमोना बेयाव गिनांगौ गैया आरो। बेखौथ' आंबो बुंनो हाला। माने फरेस्ट पाट्टा फरेस्टनिफ्रायनो होनाय जादों नोंसोरनो ना फरेस्टआ? जिहेथु नोंथांमोना थानो हागोन आरो। ओमफ्राय उनाव जुदि बिसोरनो नांगौ जायोबा हगारफिननांगोन बेबायदि नामा लिरनाया? बिदिथ' गैया लिरनायावलाय बेसेबां हा दं मा खोथा बेखौल'सो दं आरो। बे दं आरोना सासेयाव बेसे बेसे होनाय जादों बेबायदि बेखौ नोंथांमोननो हगारनाय जादों आरो फरेस्टआ बेबायदि। जोबोद माने दा बेयाव रायजो जानायाव माबायदि नोंथांमोना? बेयावनो दा बुंनो सानदोंमोन आं हानि सोमोन्दै माखासे आफाद ओंखारनानै
नियादि पाट्टा जागोन होननानै माबानिफ्राय गुवाहाटिनिफ्राय मन्दल लाबलायनानै जोंनि बेहाय खालामगोन होननानै नैयाव खुन्थियाबो गायलायनाय जादों। दा बेखौ जाला बायदि होननाय खोनाबाय फैसा थाखा एसे एनै बेसे खरस लांदोंमोन? थांदों आरो बिदिनो गिबियावनो 1000, 1200, 1300, 500 बिदिनो खालाम गोबां रां लांनाय गोबां जादों। रां लांनाय जाबाय आरो बिसोरो दैज्लांनि गेजेरावनो मन्दलाबो फैलायनाय जादोंमोन। बिदि थांनाय होननानै बोसोरावबो आरो बै सिगाङावबो फैदों। थांनाय बोसोराव जोंनि बेयावनो ओंखाम जालांदों गामियाव। बेनिफ्राय खुन्थाफोरखौ नै दा गायबाय आरो नै दा माबा होननाय खोनाबाय दाख्लै जोङो बसनन्दराजोंसो जासिगोन होनना बुंदों। बसुन्धराजों जोंथ' सिगांना ओरैनो थगायलांबाय आरो अ एबार जायोबा गोजोननाय थागोन मोजां जागोन दा आरो थगायलांदोंना लाङाखै जेबो डिक्लेयार होफैयाखै आरो दा बिदिनो जानानै दं आरो खोथाया। जानानै दं आरो ना हानि जेंनाया जानानै दं आरो जोबोद गोजोननाय मोनबाय जिहेथु आंबो गिबि फैनानै मिथिदों। थारैनो गोबां बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर' खना खनला बर'फ्रा बेबायदिनो बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानानै दं। थारैनो दा बर' कसारि अनसाय गावहायुङारि BKWS मोनबाय। बिनिफ्राय नोंथांमोननि लामा माबा मोनसे थासारिया सोलायनो हागौ, सोलायहोनांगोन होननानैबो आं खावलायगोन आरो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों। बिदिनो नोंथांमोनाबो जोंनि बर'फोरनि जिहेथु माबाफोर आफादफोरजोंथ' थांलाय फैलाय माबा बायदि बायदियावथ' नोंथांमोनाबो बाहागो लादों डिमान्ड खालामनायफ्राव नङा होमबा? थारैनो बेयो जयपुर गामिनि सासे न'खर, गंसे न'खराव जों आदै सासे लोगो मोनदों आरो बिथांनिफ्रायनो बे दिनैनि भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो बे गामिनि सोमोन्दै सावरायनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ थारैनो बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजिनि साखाथियाव अरुणाचल बर्डारजों नांजाबनाय जयपुर गामिमोन। गोजोन्थों। अरुण ब्रह्म। अरुण ब्रह्म चेनेलाव फंनैसो बुंनायनि थाखाय बा बुंनो मोननायनि थाखाय खाबु मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय।